1979 बड'लेण्ड सोमावसारनायनि जागायजेननाय आन्दलननि बुब्लियाव दुलाराय बर' फरायसा खौसे आफाद दरं जिल्ला एबसुनि आंनि लेङाइ नेहाथारिमोन। लोगोसे बै समनि दाजेननाय भलन्टियार बड' भलन्टियार फर्सनिबो आं एसिस्टेन्ट कनभेनरमोन। आथिखालाव फैयै फैयै नैबे बुब्लियाव जोंनि दुलाराय बर' फरायसा खौसे आफादा थांनाय जानुवारि दानाव जि बिटिआर एकर्ड खालामबाय, बिनि बागै गोबां जोंनि सानसुमै मेलेमजिबि जोंनि गोरों गोरा रायजो राजाफ्रा गोबां मतामत होनाय नुनो मोन्दों, फरायनो मोन्दों, शेयार खालामनो मोन्दों। बे बुब्लियाव आंबो गावनिफ्राय गोसो गोरबोनि माखासे शेयार खालामनो लुबैनाय, बुंनो लुबैनाय बाथ्राखौ आं फंनैसो बुंनो लुबैदों। बाथ्राया जाहैबाय मा, जोंनि दुलाराय बर' फरायसा खौसे आफादनि दैदेननायाव 1987 इं मायथाइनि 2 मार्चनिफ्राय जि जागायजेननाय सोमावसारनाय, बिनिफ्राय जोङो थाखो थाखो आन्दलन खालामबोनायनि उनावनो गोदो जों बिएसि एकर्डनि उनाव मा मोनबोखो, मा जाबोखो बेखौ जों नुनो मोनबाय। खलबसे आवगायनायनि उनाव जोङो बिएलटि आरो इन्डिया गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टजों रादाय जालायलायनायनि उनाव, एकर्ड जालायनायनि उनाव बिटिसि डेभेलपमेन्टखौ जों मा जाखो, बेसेबां आवगायखो बेखौ जों नुनो मोनबाय। आरो आथिखालाव जोङो गोदान जेनेरेसन, गोदान मुगानि गोरों गोरा जोंनि बर' फरायसा खौसे आफादनि बिथां प्रमद बर'नि दैदेननाय एबा दुलाराय बर' फरायसा खौसे आफादनि दैदेननायाव प्रग्रेसिभ एनडिएफबि आरो जेसेबां आइजें लाग्रा हान्जाफोर दङ जोंनि बर' माहारिनि, बिथांमोना गासैबो ज' जानानै थांनाय जानुवारि दानाव जि इन्डिया गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टजों मोनसे एमअएस एबा मोनसे एकर्ड जाबाय, जाय एकर्डनि मुंखौ बिटिआर एकर्ड होननानै बुंनाय जादों। बिनि बागै जों रायजो राजाफ्रा गावनि न'निफ्रायनो जा, बाहेरायावनो जा, समाजावनो जा थानानै जोङो नुनो मोन्दों। बे जोंनि बर' माहारिनि जौगाखांनायनि बुब्लियाव इनायनो मोनसे मोजां खाबु लाबोगोन। नाथाय जोङो बे एकर्डखौ खालामनायनि उनाव दलरै जोङो न'आव थायोब्ला, एकर्ड जाबाय होननानै ओरैनो जों आलांगा थायोबा, बे एकर्डआ जेब्लाबो जाफुंनाय नङा। बिनि बागै जोंहा गोबां मावनो गोनां दं होननानै जों मिथियो। दा गुबैयै खाफाल मोजांबो होननांगोन, खाफाल गाज्रिबो होननांगोन। बिटिआर एकर्ड जानायनि उनावनो इलेक्सन जानांगौनि मोनसे गोथार बुब्लि फैबायमोन। बे इलेक्सन जानो गोनां समावनो, बिटिसिनि इलेक्सन जानो गोनां समावनो मुलुगनाङैनो जोंनि इन्डियायावबो, जोंनि आसामावबो, जोंनि बिटिसि एरियायावबो कभिड-19नि जि गोदान बेमार, बे गोदान बेमारखौ लानानै दा सारा इन्डियायावनो, सारा वर्ल्डआवनो जिहेतु लकडाउन जागासिनो दं, बेखौ लानानै आथिखालाव इलेक्सन जानो गोनाङाबो फासयलांबाय थादों। बे जोंनि थाखाय एसे दुखु गोनां जाहैबाय। नाथाय इलेक्सना जागोन, बे ध्रुब सत्य। जेब्ला जों इलेक्सन जागोन, बे समाव जोङो बयबो साखाफारा जानाया मोजां। जाय बिथांमोना एकर्डखौ खालामबाय, सुक्ति खालामबाय, बिथांमोनखौ जों मा राहाजों बिटिसि गभर्नमेन्टखौ सलायहोनो हायो, गोदान जेनेरेसननि आखायाव जाहाथे पावारा थाङो, बिनि बागै जोङो नोजोर होनानै खामानि मावनांगोन। आरो बे बेलायाव बुंखानाया मोजां जे जाय दैदेनगिरिफ्रा एकर्ड खालामदों, एकर्डनि मुङाव एकर्ड खालामनानै थायोब्लाबो जानाय नङा। बिथांमोना बे एकर्डआव जि माने थख' थख' जोंनि गोनांथिफोरखौ लानानै, बर' जाथिनि गांनाय उखैनायखौ लानानै जे एकर्ड खालामदों, बेखौ आखरे आखरे जाहाथे इमप्लिमेन्ट खालामनो हायो, मोगथाङाव मावफुंनो हायो, बेखौबो नोजोर होनांगोन। दा बेनि थाखाय जोंनि साफ्रोमबो दैदेनगिरिफ्रा जानजि खाफ्रानाया मोजां। दा बेयाव मख'नो गोनाङा बेनो हायो, बिटिआर एकर्डआव नुनो मोन्दों, बेयाव जोङो आथिखालाव 9टा डिस्ट्रिक्ट जागोनखौ जों नुनो मोन्दों। जेरैहाय श्रीरामपुरनिफ्राय लानानै सोनाबहा गसाइगाव जिल्ला जागोन, क'क्राझार जिल्ला जागोन, चिरां जिल्ला जागोन, मानास जिल्ला जागोन, बाक्सा जिल्ला जागोन, भेरगाव जिल्ला जागोन, उदालगुरि जिल्ला जागोन, माइनावस्रि जिल्ला जागोन, हलंगि जिल्ला जागोन। दा बेनिफ्राय बे गासैबो जिल्लाफोरखौ जों हिसाब खालामबा नुनो मोनो जे बेयाव गासैबो जोंनि भुटान हाजोनि जिं जिं थानाय बे बड'लेण्ड एरियानि गासैबो बर' रायजो राजाफ्रा बेयाव बोनजाजोबगोन, बड'लेण्डआव जायगा मोनगोन। बे जोंनि थाखाय इनायनो बाख्नायनो गोनां। जों नुनो मोनो जोंनि बड'लेण्ड मुभमेन्टआव
बर' रायजोनि जांख्रिखांनायाव संकसनिफ्राय सदियासिम भुटान हाजोनि जिं जिं अरुणाचल हाजोनि जिं जिं जेसेबां बर' फिसाफोर दङ बे बड'लेण्ड आन्दलनाव गासिबो माने बाहागो लादोंमोन गोबां खस्थ' खालामबोनांदोंमोन रुंसारि जादोंमोन न' बां सावग्लुं जाजोबदोंमोन नाथाय बिथांमोननि थाखाय गहपुर लखिमपुर धेमाजिनि बर'फोरनि थाखाय जोंनि बे बिटिसि एकर्डआ बै समाव माने थोजासे बिथांमोनखौ जेबो मदद होनो हायाखैमोन नाथाय आथिखालाव जों प्रमद बर'नि दैदेननायाव प्रग्रेसिभ एनडिपिनि दैदेनगिरिफोरनि एकर्डनि बेलायाव जों नुनो मोनदों बै बर' फिसाफोरखौबो बेयाव सोफानानै मोनसे मोजां थासारि लाबोनो हागोन होननानै जों नुनो मोनदों आरोखि दा बेवहाय जों आसा खालामनो हायो बे गहपुर लखिमपुरनि धेमाजिनि जाय बर'फ्रा नैबे बिटिआरआव हाबफागोन बिथांमोनाबो डेभेलपमेन्टनि माने रांखान्थि समाजखान्थि एडुकेशन गासैबो अलराउन्ड डेभेलपमेन्टआव बिथांमोनाबो थोजासे मदद आरो हेफाजाब मोनगोन होननानै जों आसा खालामनो हायो। सार जों नुबाय प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जा बिटिआर सुक्ति जाबाय बा एनडिएफबिनि नाजानायाव जा माने बिटिआर एकर्ड जाबाय बे एकर्डखौ माखासे जोंनिनो बर' लिडार्स माने सागोन होगिरि बिथांमोनहा बेखौ माने बिटिआरआव जेबो गैया होननानै बेबायदि माखासे खोथा माने बानसावबाय थादों दा बेखौ मा बुंगोन? बे बेलायाव आंनि बुंनो गोनाङा बेनो थारमाने एकर्डआ दा कागजावसो दङ इन्डिया गभर्नमेन्ट स्टेट गभर्नमेन्ट आरो जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा प्रमद बर'नि दैदेननायाव जेसेबां आइजें लाग्रा हान्जाफोर दंमोन बिथांमोना खौसे जानानै ज' जानानै जे सुक्ति खालामबाय बे सुक्तियाव मा मोनखो मा मोनाखै बे गासैबो टटेल कागजाव दङ बे कागजखौ मोजाङै फरायबाय बिटिआर एकर्डनि कागजखौ जों रोखा रोखा फरायोब्ला जों नुनो मोनो जोंनाव जिखिनि दं बिटिसि एकर्ड जानायनि उनाव जों जि एसे एनै मोनबाय बे मोननायखौ जों गोजोनदोंमोन बै समाव थिगानो गोजोननो गोनांमोन खिन्थु बे मोनखानायखौबो जों आरो माबोरै आपवार्ड लाइनाव लांनो हायो माबोरै गोजौ लाइनाव लांनो हायो बे बेबस्थाखौ लानायखौ जों नुनो मोनदों। नैथियाव जाहैबाय जाय जाय जिनिसा जोंनाव गैयामोन दासिमबो गैया सिगाङावबो गैयामोन बे जिनिसखौ जोङो मोनदेरनायखौ जों नुनो मोनदों। दा मोनदेरनायखौ जोङो मोनदों बबेयाव कागजाव मोनदों एकर्डआव मोनदों दा बेखायनो बे कागजखौ जाय रोखा रोखा फरायनो रोंदों फरायनो मोनदों बिथांमोनासो बुजिगोन आरो जाय बाथ्राफोरखौ बिथांमोना नायनायनि सुबिदा मोनाखै बुजिनायनि सुबिदा मोनाखै बेखौ हयथ' रायजो राजानि खाथियाव थांनानै दैदेनगिरिफ्राबो बुंफोरनो सुबिदा मोनाखै दा बेखायनो नैबे इलेक्शननि थ्रुयै बिटिआर इलेक्शननि थ्रुयै बिटिसि इलेक्शननि थ्रुयै जेब्ला दैदेनगिरिफ्रा मोनसे बेबस्थायाव थांगोन रायजो राजाखौ सालायनो मोननाय मोनसे बेबस्थायाव थांगोन अब्ला बिथांमोना बेखौ एक्जिकिउट खालामनायनि लामाजोंसो बेखौ रायजो राजाफ्रा नुनो मोनगोन। दा आंनि बेक्तिगत नोजोरजों नुनो मोनदों बेयाव गोबां गोदान जिनिस जों नुदों जेरै आं दहाय बुंबाय जोंहा गंथामल' डिस्ट्रिक्टजोंनो बा मोनब्रैल' डिस्ट्रिक्टजोंनो बड'लेण्डमोन बा बिटिसिमोन दा जोंहा फैयै फैयै जों 9टा डिस्ट्रिक्ट मोनगोन। एक नम्बर बे मोननाय लोगो लोगोनो जों बेलस्रि मिसामारि राङापारा धेमाजि गहपुर सनितपुर जेसेबां आलाय सिलाय जानानै थानाय बर'फोर दङ बे बेन्दोङाव हाबगोन बेन्दोङाव हाबनाय माने बिनि डेभेलपमेन्टनि फिथाइखौ बिथांमोना मोनजासिगोन। अबस्से बेखौ जों गोसोआव लाखिनाया मोजां जों बर' फिसाफ्राल' बे जायगायाव गैया गुबुन आनडेभेलप एरियायाव गुबुन गुबुन फिसा फिसौ जाथिफ्राबो दं जेनेबा आदिबासिफोर दङ एफा एनै माखासे ट्राइबेल मानसिफोर दङ बिथांमोनखौबो समान डेभेलपमेन्टनि थाखाय बिथांमोनखौबो नोजोर होनांगोन बिथांमोनाबो एखे बेबस्थानि सिङावनो थागोन जेब्ला बिनि फिथाइखौ बिथांमोनाबो मोनगोन। बेखायनो आं बुंनो लुबैयो बे बिटिआर इलेक्शनाव जेबो गैया होनोबा बे दुखु गोनां बाथ्रा जागोन जुदि जेबोआनो गैयामोनबा जों इसेबां गोबाव आन्दलन खालामनायनि उनाव माखौ लानानै जों एकर्ड खालामगोन बे एकर्डखौ खालामनो थाखायनो सान हर जोंनि रायजो राजाफ्रा आन्दलन खालामबाय दैदेनगिरिफ्रा खामानि मावबाय दिल्लीयाव थांबाय दिल्लीयाव धरना होबाय मिनिस्टार मन्थ्रिफोरखौ एमपिफोरखौ लोगो हमबाय जोंनि जानानै खोथाफोरखौ मोनथिहोबाय जेबो गैयामोनबा इसेबां खालामनांगौनि बाथ्रायानोथ' गैयामोन जि दं जों बेखौनो थेब्लेट माब्लेट जानो हागौमोन खिन्थु बेजों जोंहा सौहाया बेजों जोंहा जाजोबा होननानैथ' जोङो गोबां सम आन्दलन खालामनानै मा मोनदेरो मा लाबोदेरनो हायो बिनि बेबस्थाखौ लाबोनाय जाबाय। बेखायनो आं बुंनो लुबैयो बे बिटिआर इलेक्शना जेबो गैया होनोबा गोरोन्थि जागोन आरोखि। प्रमद बर'नि दैदेननायाव दिनै इउपिपिएल
दोलोआ मोनसे माने सोलायनाय पलिटिकेल सोलायनाय बेखौ माने जों नुनो मोनदो। दा बेवहाय सारा माबायदि नोजोरजों माबा नायनानै बेखौ माबायदि बुंगोन सारा? साबायखर मोजां सोंलु सोंनायनि थाखाय। दा आथिखालाव जोङो साधारन सासे माहारि सिबियारि हिसाबै ससियेल वर्कार हिसाबै जों गावनि जायगायाव थानानै नुनो मोनदों गोबां जाथि माहारिफ्रा आथिखालनि बे UPPL हान्जायाव प्रमद बर'नि दैदेननाय गबिन्द बसुमतारिनि दैदेननायाव आरो गोरों गोरा रायजो राजा बर' फरायसा खौसे आफादनि ज' जानानै समाज सिबिनायनि बेलायाव नुनो मोनदों जाय अना बर' होननानै बुङोबा एसे गाज्रि खोनायो। अना बर' बा बर' नङि माखासे हारि माहारिफ्राबो UPPL आव बिथांमोना जगदान होनायखौ जों नुनो मोनदों, हेफाजाब होनायखौ नुनो मोनदों। मानो? जिहेतु प्रमद बर' बिथाङा बुंदों, गबिन्द बसुमतारिया बुंदों अल राउन्ड डेभेलपमेन्ट। अल राउन्ड डेभेलपमेन्ट माने बेयाव केवल जों बर' माहारिनि थाखायल' नङा, ट्राइबेलनि थाखायल' नङा, BTR ओनसोलाव जेसेबां हारि माहारि गुबुन गुबुन जातिफ्राबो थागोन बिथांमोननि थाखायबो साननाय जागोन, बेबस्था थागोन। दा बेखौ डेक एकर्डआवनो नुनो मोनदों। एम्स स्टाइलनि हस्पिटाल जागोन, एम्सआव जोंनि बर' मानसियाल' फरायनाय नङा, कलेज जागोन, बेयाव जोंनि बर' मानसिफ्राल' फरायनाय नङा, एग्रिकालसार इउनिभारसिटि जागोन, बेयाव जोंनि बर' मानसिफ्राल' एग्रिकालसार सेक्टराव फरायनाय नङा, बेयाव गासैबो हारि माहारिफ्रा फरायनो मोनगोन। दा बेफोरखौ नुनानै दैदेनगिरिफोरनि बुंनाय आरो खामानि मावनाय दांनायखौ नुनानै गुबुन हारि माहारिफ्राबो दिनै असमियाफोरखौनो बुं, नेपालिफोरखौनो बुं, आदिबासिखौनो बुं, बाङालिखौनो बुं आरो अन्यान्य कुस राजबंशीफोरखौनो बुं नुनो मोनदों। बिथांमोना गासैबो फारि फारि गाव गावनो बुजिनानै मैया दाखालिसिम एकर्ड जानायनि आगोलसिम जायनोखि जोंनि हेंथायै गसंदोंमोन, आन्दलन खालामदोंमोन, डेमनस्ट्रेसन खालामदोंमोन, बिथांमोनाबो गाव गावनो बुजिनानै मावनाय दांनायखौ फोथायनानै दिनै लोब लोब फैनायखौ नुनो मोनदों। बे जोंनि थाखाय मोनसे मोजां सिम्पटम बा मोजां साइन। आरो इयुनाव बे रोखोमैनो आवगायलांबाय थानो थाखाय नाजानांगोन। दैदेनगिरिफ्राबो समानै दैदेननो नाजानांगोन, सोलोंनांगोन आरो जों बयबो बिदा फंबाय बायदि अनलायनानै जोंनि BTR एबा BTC ओनसोलखौ समानै डेभेलप खालामनायनि राहा लामाखौ लानांगोन आरोखि। एक नम्बर सोलायनायखौ आंल' नङा, गासै BTC ओनसोलनि रायजो राजा, बर' जा, हारसा जा, गुबुनानो जा, जों एक नम्बराव लुगैगोन कारापसन फ्रि गभर्नमेन्ट। इनायनो दुखु गोनां बाथ्रा, 17 बोसोर जोङो मोनसे गभर्नमेन्ट मोनबोबाय आरो 17 बोसोराव गासैबो रायजो राजानि सिबिनाय अननायावनो सलायगिरिफ्रा सलायबोबाय। जोङो फैयै फैयै नुनो मोनबाय बिगासे हा रेजिस्टार खालामनोबाबो मानसिफ्रा गावनि बाख्रिनि माइ फाननानै बे नामजारि खालामनांगौ, रेजिस्टार खालामनांगौ। BTC अफिसाव थांनानै मानसिफ्रा माजबाद, रौता, अदालगुरि, बाक्सा, दरंनिफ्राय थांनानै आलाय सिलाय हरनै हरथाम हटेलाव थानानै बहाबा गेस्ट हाउसआव थानानै माने जायनोखि सलायगिरिफोर दं बिथांमोननो रां रुफा होनानै गावनि खामानिखौ मावनांगौ। गावनि खाफालनि गोलोमदैखौ गारनानै आरजिनाय माने बाख्रिनि माइखौ फाननानै जुदि हा बिगासेखौ रेजिस्टार खालामनो थाखाय हाजार हाजार जुदि रां रुफा गारनांगौबा गावनि अफिसाव थांनानैनो जाय सासन बेबस्थाखौ जों गावनि खाफालनि गोलोमदैखौ गारनानै हाजार बिजार खस्थ' खालामनानै जों सृष्टि खालामबाय। दा बे गावनि गभर्नमेन्टनि मावगिरिफोरनि खाथियाव थांनायाव जुदि गावनि बिगासे हाखौनो बिगानै हाखौनो रेजिस्टार खालामनायनि नामाव जुदि गोबां थाखा गारनांगौबा बिनिख्रुइ दुखुनांथावनासिन मा बाथ्रा थानो हागौ। आं गोबांनि गेजेराव मोनसेल' उदाहरन होबाय। दिनै सालाय बिजौआवनो ओंखारो, दिसपुराव जोङो गोबां खामानि लानानै थाङोबा थाइसे थाखा खरस खालामालासिनो खामानिफ्रा जाबोजोबो। नाथाय जोंनि BTCनि हेड अफिसाव, बड'लेण्ड अफिसाव थाङोब्ला जों हाजार हाजार थाखा खरस खालामागौ माने जोंनि खामानिया जाया, जोंनि फाइलफ्रा गोमानानै थायो। बिदि गोबां रोजा रोजा उदाहरन दङ। दा बेबायदि अबस्था जायोबा जों माबायदि सोलायनाय लाबोनो? बेखायनो दिनैनो वार्निं होखानाय जायो रायजो राजानि जानानै, जाहाथे फैगासिनो थानाय जिखि गभर्नमेन्टआनो फैया माने बे गोदान गभर्नमेन्टआ जाहाथे बेबायदि कुनु कारापसनखौ लाय होआ, टटेल सेन्स कारापसन फ्रि गभर्नमेन्ट जाहाथे होनो हायो। आरो बेबायदि कारापसन फ्रि जुदि गभर्नमेन्ट होनो हायो अब्ला जों आसा खालामो गमामायैनो बे गभर्नमेन्टआ मोनसे मडेल गभर्नमेन्ट जागोन आरो अब्ला जोंनि रायजो राजाफ्रा डेभेलपमेन्ट जादों होननानै फोथायनो गोरलै जागोन।
जोबथारनायाव आङो रायजो राजाफोरखौ मोनसे बिखा गोरबोजों आङो खावलायनो लुबैयो। जोंनि इन्डियाया जाहैबाय मोनसे लार्ज गणतन्त्र हादोर। जायखिजाया गणतन्त्र हादोराव बेयाव सलायगिरिनि हेंथायै गुबुन पार्टिबो थायो, माल्टि पार्टि सिस्टेम जोंनि इन्डिया। दा बिदि हिसाबै जोंनि बिटिसियावनो जा बिटिआरआवनो जा इउपिपिएलनि अनगायैबो गोबां पार्टि थागोन, बिपिएफ थागोन, बिजेपि थागोन, अन्यान्य दलफोरबो थागोन। दा जों बे इलेक्शननि नामाव जाहाथे गाव गावनि गेजेराव दाङाबाजि जाया, नांलाय खमलाय जाया। इलेक्शनखौ जों गणतन्त्रनि मोनसे पार्ट होननानै जों इन्जय खालामनांगौ। दा जों बेयाव रागा रागि दाबि धुमखि होलायनानै जों इलेक्शनाव बाहागो लायोबा बे गणतन्त्रखौ खर्ब खालामनाय जागोन। बेखायनो आं गासैबो रायजो राजा, गासैबो हारि माहारि, गासैबो दैदेनगिरिफोरखौ गोसो गोरबोजों खावलायनो लुबैयो। इलेक्शनखौ मोनसे माने जोङो गणतन्त्रनि बेबस्था होननानै जों इन्जय खालाम। बेखौ जोङो माबायदि जों मोजां थासारिनि गेजेरजों फोजोबनो हायो बेखौसो जों बेबस्था लानांगौ। गाव गावनि बिबेक भटनि गेजेरजों जाय बिजाथिखौ जोङो देरहाहोयोबा बर्थमान सोलायनायनि बेबस्थाया फैगोन बिनि राहाखौ लानांगौ। आगोलाव मा दंमोन, मैयासिम जों मा मोनदोंमोन बेखौ दोनथ'नानै गाबोननिफ्राय जों माबायदि गोदानै स्टार्ट खालामनो हायो बेखौ जों सिन्था खालामनांगौ। आरो आं मिजिंथियो बेबायदिनो जों गोदान बेबस्थाखौ लाबोयोबा बे बिटिआरआ इनायनो मोजां जागोन। दिनैनिख्रुइ गाबोन अनेक मोजांसिन जागोन, साबसिननिफ्राय हामसिन जागोन बेखौ आं मिजिंथियो। आरो बेबायदिनो हेफाजाब आरो मदद होनो आं गासैबो रायजो राजाफोरखौ गोसो गोरबोजों खावलायनाय जाबाय। गोजोन्थों।